दिनैनि बे बरपेटा जिल्ला जिथु वार्कार मिट्स मावथि जथुम बेयाव जोंनि बरपेटा जिल्लायाव जा मावथिफोरखौ लानानै जा सावरायबाय बे जोंहा आथिखालाव जितु बिटिआरनि बाहेरायाव थानाय जि मोनसे जोंहा सुक्ति जाबाय BKWC बे BKWCनि सिङाव थानाय जोंनि बरपेटा जिल्लायाबो मोनसे बे जिल्लायाव जोंहा मोनसे मावथि जितु आफाद दिनै जोङो बेयाव सावरायबाय बे सावरायनायनि थांखिया बेनोमोन जोङो फैबाय थानाय समाव जोङो बे BKWCनि सिङाव जोंनि हाबाफारिफोरखौ जों माबायदियै मावनांगोन माबादि मावबा जोंनि खामानिफोरा जाफुंगोन आरो माबादि जों दावगानांगोन बेखौ लानानै जोंनि मिरु खौसेथि सुबुं आफादनि बोसोनगिरिजों लोगोसे आफादगिरि नेहाथारि बुंथिगिरि बिथांमोना फैनानै जोंखौ गोबां बोसोन होबाय आरो जों मिजिंथिदों बै बोसोननि गेजेरजों बा बिथांमोना होलांनाय सुबुरुन आरो जोंनि आफादनि जिबिलाक थांखि बै थांखिखौ लानानै जों फैबाय थानाय सानफोराव जोंनि मावनो गोनां खामानिखौ जों मावगोन होननानै जोङो साखाफारा जानो सानदों आरो बिदिनो जोङो जिल्लानि गेजेराव थानाय गासै दखरा गासै फोनांजाब आफादफोर जाबादिहाय जोंनि बर' सुबुं आफादफोर दङ बेफोरजों सावरायनानै फैबाय थानाय सानफोराव जोङो जोंनि बे BKWCनि हाबाफारिफोरखौ मावनायाव जों दावगालांनो हागोन बेखौ मिजिं खालामदों नायगिरि आरो लोगोसे खौरांगिरि नोंथांमोनसिम जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गिबियावनो गाहाम हामलायनाय जासिहरबाय जे दिनै जोङो खौसेथि बर' सुबुं मिरु आफादा जोंनि गासै जोङो 15 साननि थाखाय जोङो धुबुरीनिफ्राय मैया जोङो जागायजेनदों बङाइगाव धुबुरीयाव बेयाव दिनैहाय नैथि सान बे नैथि सानाव जोङो बरपेटा जिल्लाया बे देकापारा गामियाव जों सफैदों गवालपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं बरपेटा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव आरो बरपेटा जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि गासै मावथि हान्जा दैदेनगिरि बिथांमोनजों जोङो जिरायनानै जिल्लानि खौरांखौ जों लादों आरो जोंनि दिनैहाय मावथि हान्जा बिथांमोनखौ खौसेयैनो जिरायनानै जिल्लानि बायदिसिना जेंना जेंसिनि थाखाय जों सावरायदों आरो गिबियैनो जोंना थांखिया जाहैबाय जोंनि सा सानजा खना खनला थानाय धुबुरीनिफ्राय सदियासिम जे बर' रायजो राजा दं खना खनला बे बर' रायजो राजाखौ लानानै जों खौसेथि लाबोनायनि मोनसे जोंहा थांखि दं लोगोसेयैनो जों जि बिटिआर एकर्ड थांनाय 2020 मायथाइयाव बे बिटिआर एकर्ड 3थि एकर्डआव खौसेथि बर' सुबुं आफादाबो जों सागानगिरि महरै बेहाय बाहागो लादों दिनैहाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि नाजानायावनो जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जों मोननो हादों बेखायनो बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि दा जोंनि फैगौ समफोराव आसाम गभर्नमेन्टजों जोंनि माखासे मोननो नांगौ जे एकर्डआव फैफानाय बेखौ जोङो रायजो राजानि सिगाङाव जोङो रोखायै फोरमायदों आरो लोगोसे जोंनि जिल्लाफोरनि गासै बिबानगिरि आरो दैदेनगिरि लोगोसे मावथि हान्जा बिथांमोनखौ जों सांग्रां खालायदों जाहाथे जोंनि बे समस्ति दानाय बेलायाव आरो बेजों लोगोसे जोङो बिसायख'थि बे बिसायख'थिफोराव जों जाहाथे मोजाङै मोजां जोंनि गावनि मानसिफोरखौ जों देरहासार खालामना लाबोनो हायो बेनि थाखाय जोङो सांग्रांथि लाबोदों इयुनाव जोंहा गोबां मावनांगौ हाबाफारि दंबावो लोगोसेयैनो आरो जों बेखौबो जों मिन्थिहोदों रायजो राजानो जे देग्लाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा माखासे थांखि लादों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल BKWCनि बिथांमोनजों सावरायनानै जे जोंनि बर'नि गेजेराव जोङो मावनो दांनानै गावनो मावनानै दांनानै जों बोरैहाय गावखौनो साबलम्बि खालायनो हायो जिउ माने रायजो राजा जानाय जिउ खुंनायाव बेखौबो जोङो सांग्रांथि खालायदों आरो बेनि थाखायबो जोङो बे सांग्रांथि मेलखौ लाबोनाय जादों आरोखि फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन
मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाब गोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।